गिबियावनो अरुण ब्रह्म आदानिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय बा बिथाङा फेसबुकखौ जे माने ससियेल मिडियाखौ जे मोजाङै हेन्डेल खालामनो हायो मोजां खामानिनि थाखाय बे जों दा ओरैनो जास्ट फ्रेन्डलि टक खालामनो नागिरदों जेबो माने इमान हाई लेभेलनिबो नङा जास्ट ओरैनो फ्रेन्डलि टक जेनेबा एक्सपिरियेन्स पार्सनेल एक्सपिरियेन्स आरो अबजारभेशननि सायाव माखासे जोंनो एसे माने सावरायगोन आरो दा खोथाया जाहैबाय आंनि मुङा लैथोसा स्वर्गियारि आङो पिएइचडि स्कलार्स आईआईटि गुवाहाटीयाव आं खामानि मावो माने प्रसेस सोलिगासिनो दं आंना बोसोरसे मथा मथि जानोसै दा नै थांनोबो गोनां आङो लकडाउननि थाखाय न'आव दंमोन आवगायनि हाबाफारिखौ आं नोंथांसिम आवगायबाय मा सोंदोंमोन आं एसे बावगारबाय कुइसनखौ बेनो जाहैबाय जिहेतु जोंनो फरायनायखौ मानो गोनांथार आरो फरायथारनांगौ मानो मानसिया बेनि सायाव माने एसे बुंथिनो थाखाय सोलोंथाइ लानाया मा जायो सोलोंथाइ माने गियान नंगौना नङा गियानखौ मोनोब्ला मा जायो माबेबा मोनसे फिल्डनि सायाव जों पारफेक्शनखौ मोननो हायो पारफेक्शनखौ मोनोब्ला जों मा जायो बिनि सायाव कन्फिडेन्स फैयो नङा होमबा कन्फिडेन्स फैयोबा जों मा जायो थाङै थांनानै मोनसे मोजां ससाइटि दानायाव बा मानसि हारिया मोजां स्टेटास मोननो हेफाजाब होयो जेब्ला जों मोजां स्टेटास मोनो जेरै नै जोंना दा मा जायो हलिचरन दं बेबो एसे फुटबलार स्टेटास मोनाखै होनबा स्टेटास मोननाय लोगो लोगो मा जायो जों गावल' नङा जों समाजखौबो सिबिनो मोनसे राहा लामा मोनो जों समाज सिबिनाय जों मा जायो समाज हारिखौबो जों गोजौआव लांनो हायो जों मा जायो दा हलिचरन होननाय लोगो लोगो जों बर' होननानै प्राउड खालामनो हायो माने बेल' नङा गावनि जबाल' नङा मेन खोथा नङा सोलोंथाइया जाहैबाय सोलोंथाइखौ मोननायनि गुबुन गुबुन राहा दं जों फरायनानैबो मोननो हायो नङा होमबा बेनि उनाव मा जाखो जों खोनानानैबो मोननो हायो माखासे मेगन गैयै मानसियाबो सोलोंथाइ मोनो नङा होमबा खोनानायनि गेजेरजों बे मा जायो माखासे नुनायनि गेजेरजोंबो मोननो हायो पार्सनेल एक्सपिरियेन्स आरो माखासे अबजारभेशनखौ अबजार्भ खालामनानैबो जों मा मोननो हायो गियानखौ आरजिना लानो हायो खिन्थु मोनसे डाइरेक्सन दं नंगौना नङा गासिबोखौ जे जों खोनानानै मोनदांनाय जेबो नुनायजोंल' जाया जों मोनसे वे दं जायनि गेजेरजों जों सोलोंथाइ लानो हायो जेनेबा मोजां सोलोंथाइ लायोबा मा जायो सोलोंथाइयाबो बेलेग बेलेग राहा लामा दं नालाय सोलोंथाइयाबो मा जायो फुटबलनिबो बेलेग सोलोंथाइ दं जाहैबाय नों गावबा गाव बेलेग बेलेग बिभागनि जेरै नोङो कालसारेलावबो जों सोलोंथाइ लानानै माने हारिखौ दावगाहोनो हायो जों फरायनायनि गेजेरजोंबो माबा मोनसे जानानै बे एसे फरायनाय होननाय लोगो लोगो मानसिफ्रा एसे बेलेग लामा साननानै लायो जेनेबा फुटबल माने प्लेयाराथ' ओरै एसे बेलेग जाहैबाय कालसारेल ससाइटियाथ' एसे बेलेग जाहैलायबाय नालाय एकाडेमिक सेक्सनाव जों थाङो फरायनाय होननानै बुङोब्ला दा फरायनाया मानो फरायनांगौ जेनेबा जों नलेज होनदो सोलोंथाइ होनदो माबेबा मोनसे पारफेक्शन जानो थाखाय मा नांगोननो गिबियावनो नलेज नांगौ पारफेक्शन जायोबासो मा जागोन होनदो रियेल माने मोनसे मोजां स्टेटास मोननो हायो दा जों सोबबो एसे बर' हारिनि खोथाखौनो होनदो जेनेबा सोबबो एसे मोजां स्टेटास लानानै जुदि एसे जों पुश आप खालामोबा गोजौआव थांनानै एसे नाहरबा मा जायो नुनायाथ' जों मेगनजों बहुत खिनिखौ नुयो खिन्थु एसे जांख्ला गाखोनानै नाहरबा नुनाया बहुत रोखा जायो माने ओंखायनो जाहैबाय जों माखासे फिल्ड दं नो डाउट माने जोङो जेनेबा काल्टिभेशन खालामना माने मा होनो बेखौ काल्टिभेशन खालामना जाग्राफोराबो इहाबो सोलोंथाइ दं खिन्थु बेजोंल' जानाय नङा दा जेरैबायदि जों गोजौखै नाहरो आथिखालनि मुगाया जाहैबाय इनफरमेशननि जुग नङा होनबा इनफरमेशन होननाय लोगो लोगो जों मा जायो नलेजखौथ' नांथारगोन आथिखालनि जुगा गोजौआव नाहरनायनि जुग गाहायाव नाहरनायनि जुग नङा माने ओंखायनो मा जायो काल्टिभेशन सेक्टरावल' जों थानो नाङा सोलोंथाइया माने इनो इम्परटेन्स जेनेबा पारफेक्शन लाबोयो नालाय पारफेक्शनखौथ' सोबावबो लाबोनो हायो आबादारिफोराबो पारफेक्शन लाबोनो हायो खिन्थु जों दानि जुगाव एसे गोजौआव थानानै नायनांगौ माने खोथाया बेनो जाहैबाय एसे गोजौआव थाना नायोबा बहुत रोखा नुयो दा एसे गोजौआव थाना नायनोनो समाजखौ एसे गोजौआव लांनोनो बा हारिखौ डेभेलप खालामनोनो जों सोलोंथाइखौ नांगौ माने ओरैनोथ' सोलोंथाइया एभ्रिवेयर जों सानफ्रामबो सोलोंगासिनो दं खिन्थु एसे गोजौआव थानानै नायोब्ला नुनाय क्लियारेन्सखौ बारा नुयो माने बिनि थाखायनो सोलोंथाइ नांगौ माने हारिखौ बोखांनो गावनि जिउखौबो मोजाङै दैदेनलांनो मेन इम्परटेन्सआ बेनो माने बेनि थाखायनो जों फरायथारनांगौ हमना ला जोङो मेगना पावार खम जायोबा जेरै ससमा गानोबा जों बांसिन क्लियार नुयो समाजखौ एबा गावखौ जौगानो बा न'खरखौ फोथांनो थाखाय जोङो फरायनानै जुदि
गियानखौ लाखांनायनि उनाव जोङो संसार जानायाव माने हमना ला मेगन खानाया जे ससमा गानबा नुयो होननाय बायदि थिग फरायनायखौ जोंनो इम्परटेन्ट होननानै औ दानि बे मोनसे जोङो नोंथांनिफ्राय बेखिनि बाथ्राखौ जों मिथिबाय दा बिदिनो फैबावगोन जों आं मोनसे खोथा जोंनि गेजेराव गोबां बेबायदि जायो दिनै जोङो गावनि समाजनि खोथाखौनो रायलायगोन जितु जों बर' हिसाबै बेयाव नोंनिफ्राय आं मिथिनो लुगैयो दिनै नोङो सासे दिनै PhD खालामगासिनो बोसोरसे जाबाय दिनै बिसिम मोनफैनो थाखाय नोंथाङा न'खरनि दानि दिनाव जोङो बांसिनै फिसाया सोरबा दङ बयबो नङा थेवबो बुंनो सानदों आरोखि हमना ला सोरबा गावनि डिसिसन बायदि थाङो सोरबा बिमा बिफाजों बारा सम्पर्क सोमोन्दो थाया ओमफ्राय दा बेफोरबायदियाव जोंनाव माखासे बेले बेजेया नुजाबाय थायो आरो सासेया बबेथिंबा माथा मारि सासेया बबेथिंबा मारि खिन्थु मोननैबो माथा मारिनायाव जोंना जाफुङा जायो दिनै नोङो बिसिम मोनहैनाय थानायाव हमना ला हयथ' नोंसा न'खराव नोंसा बिफाजों बा न'खरजों नोङो खाथि बिराद सोमोन्दो लानानै जिहेथु दिनै बेबायदि अबस्थायावबा नों दिनै PhD खालामहैनो सुबिदा मोननाया दं होननानै आं सानो आरो बेयावनो आं सोंनाया जादों जे दा लाइमोनफोरजों बा सासे फरायसाजों आरो न'खरनि गार्जेनजों जों माबायदि सोमोन्दो थानांगौ होननानै आं सोङो दा बे माबायदि थानांगौ होननानै नों फोरमायगोन बुंनो थाङोब्लाथ' सोबनिबो बिबुंथिया बेलेग बेलेग जायो खिन्थु आं माने आंनि हिसाबाव बुंगोन आरो जेनेबा मा जायो मानसिया मोजाङै गसंनो गोनांबा मा जायो सिगाङाव उनखैजा मानसिनि हारा थायो बे हारायानो मा जायो मानसिखौ मोजाङै गसंनो हेल्प खालामो दा जोंनि लाइमोन बैसोआवबो गार्जेना बिदिनो हाबा मावो माने बेकबर्न हिसाबै माने मोजाङै खामि हारा हिसाबै खामानि मावो माने जेनेबा मोजाङै जों माने सोलोंथायानो हक गासिबो बिथिङानो हक फान्डामेन्टेल राइटआनो जाहैबाय बेकग्राउन्डआनो जाहैबाय जोंनि पेरेन्टस नंगौना नङा होमबा पेरेन्टसनि गेजेराव माने थार्ड पार्सन फैनाङा माने जेनेबा डाइरेक्ट कन्टेक्ट स्टुडेन्ट माने नोंनि फिसाला बा फिसा जेबो गोसोम बिदि थानो नाङा माने जेनेबा गावनि खोथाखौ सिदायैनो बुंथिनो हायो बेल' नङा माने मा जायो जों दा नुबाय थानाय हिसाबै माने पेरेन्टसाल' गासैबो माने जिउआव एसे माने बेकबर्न हिसाबै खामानि मावा नोंनि ससाइटिबो थायो एनभाइरनमेन्टबो थायो खिन्थु मा जायो जोंनि लोगोफोरबो थायो नङा होमबा बेफोरो मा जायो जोंनि जेनेबा स्टेज बाय स्टेज मा जालाङो गाइड होलांबाय थायो माने बेफोर गाइडफोरखौ जों मोजाङै अबजार्भ खालामनानै एक्सपिरियेन्स खालामनांगौ माने जेनेबा मा जायो ओरै सिदा थांनाय लोगो लोगो मा जायो सिदा जुदि जोंनि एमआ ओरै सिगाङाव दं होननानै सानोबा जों थांनायाथ' सिदाबो थांनो हायो ओरैबो थांनो हायो ओरैबो थांनो हायो गेद्दाबो थांनो हायो जों सिदा थाङालासिनो थांनानै गेद्दा थाङोबा मा जायो टाइमा बारा नांगोन जोंनिया खस्थ'आबो बारा जागोन खिन्थु मोजाङै गाइडेन्स मोनोबा मा जायो जोङो सर्टकाट लामाखौ खम समनि गेजेरावनो खम खस्थ'आवनो मोननो हायो बेखौ मा टाइमाव मोननो हायो जेथिया जों मोजां गाइड मोनगोन ससाइटिया मोजां जागोन बा जोंनि फ्रेन्ड सार्केला मोजां जागोन मा जायो होननायबो खोथा दं माने बिजि गेद्दाखौ जुदि सिदा खालामनो नाजायोब्ला मालाबा आखायावबो हाबनानै नोंखौ खस्थ' होनो हागौ नङा होमबा बेबायदि केसबो जायो माने ओंखायनो मा जायो टाइम बारा नांनोबो हागौ ओंखायनो मा मोजां गाइड मोनोबा जों आरामसे मोजाङै खम समनि गेजेरावनो खम खामानि मावनानै जों माने मोनसे एमखौ लाहैनो हायो मोजां गाइडेन्स मोनोबा जोंनि दा लाइमोन बैसो नालाय आप्स एन्ड डाउन्स बेले बेजेयाथ' थाखायो बेखौ माने बेथ' सोबनिबो हाबाफारिखा जिउनिनो ओमफ्राय आरो मा मोनसे जाबावो पेरेन्टसल' नङा गासिखौबो लानानै बुंगासिनो दं जेनेबा मटिभेसन होननाय बुस्थुखौ होबाय थानांगौ माने बा फरायसाफोरनि गेजेराव मटिभेसन होनायखौ धीरे होबाय थानांगौ माने आप्स एन्ड डाउन्सथ' जाखायो होनदों आङो समाजाव होमबाना मा जायो लाइफ इज ए रेस होनो माने जिउआलायनो खारनाय बायसासो जाहैबाय जाय फार्स्ट खारनो हागोनलायनो आथिखालनि मुगायाव बेसे देरहागोनलायनो ओंखायनो मा जायो खारनायाथ' बहुत जोंना खारो गाध'आबो खारो गरायाबो खारो खिन्थु मटिभेसन मोनबाय थायोबा जों मा जायोनो गरायबायसा खारनो लुबैयो माने मेंनो रोङा माने जों एसे जुदि बेलेग सानोबा मटिभेसन मोनबाय थायोब्ला एकदम मोजां डाइरेक्सनजों मोजां स्पिडजों खारनो गोसो जायो माने मिन्थिबायना बेनो आरो खोथाया बे समाव आं मोनसे नोंनिफ्राय मिथिनो आरो लुगैबावबाय जितु मटिभेसन होननाय बुस्थु जेरै हमना ला सोरबा मोनसे मोजां बोसोन बे मोनसे नलेज आरो बेबो मोनसे गिदिर नलेज आरो जोङो जे बे बाथ्राखौ मोनोबा जोङो पुरा स्पिड जायो मेंनो रोङि मानसि जायो हयथ' गराय थिग नोङो जोंनि जिहेतु फरायसालिफ्राव दिनै नोङो बेसिम मोनहैनानै बे नलेजखौ दासो मोनदोंमोन ना गोदो फरायफुबाय थानायाव बेफोरबायदि नलेजखौ जोंनि स्कुलफ्राव मोननो हायो ना हाया आसलते
सोलोंथाइ होननाय लोगो लोगोनो मा जायो गासिबो साग्लोबजोबनानै थायो खिन्थु मा जाखो जोंनो सासे मानसिनि बा फ्रेन्ड सार्केलनि बा एनभाइरनमेन्टनि गोनांथि जायो नङा होमबा मटिभेसन होग्रा मटिभेसनाथ' जों डे टु डे लाइफआव थाबाय थायो मटिभेसनखौथ' मोनबायानो थाखाय खिन्थु एक्सट्रिम मानसि जानांगौ जायनोखि जायखौ नुनानै जे जायखौ मिन्थिनानै जे एकदम जोंनि गोसोआ उत्साह जाबाय थायो नङा होमबा जों बेखौ उन्दैनिफ्रायनो मोन्दों खिन्थु देरनानै मा जायो जों एनालाइज खालामनो हायो जों उन्दैनिफ्राय मोन्दों खिन्थु इ टाइमाव इमान इफेक्टिभ जाया माने जों साना माने ये माने थांबायानो थागोन खिन्थु जेतिया मोनसे लेभेल आप जायो होमबाना मा जायो मटिभेसन होनाय बुस्थुखौ जों एनालाइज खालामनो हायो माने जोंनि मटिभेसनाबो मोजां मटिभेसन मोजां गाज्रि मटिभेसन थायो नङा होमबा मोजां मटिभेसनखौथ' जोंनि स्टुडेन्ट माने गाइडआनो हक माने गाइडेन्स जों पेरेन्ट्सआनो हक टिचारानो हक जोंनि फ्रेन्ड सार्केलानो हक खिन्थु एसे लेभेल आप जानाय लोगो लोगो जों गावनि एनालाइज खालामनानै मटिभेसनखौ माने अबे मोजां अबे गाज्रिखौ सेलेक्सन खालामनाय माने जों दा उन्दै बैसोआवथ' इमान मटिभेसन मोनाखैमोन दा खिन्थु जों नाम्बार वेस माने माबायदि साक्सेस जानो हायो बेफोरनि साक्सेस स्ट'रिस माबा माबि फरायनानै माने नायनानै बा खोनासंनानै बांसिन मटिभेसन मोनसिनदो आरो बुंनो थाङोब्ला आरो नै आथिखालनि जुगाव जिहेतु दयनि सिगाङावनो ओंखारबाय इनफरमेसननि जुग सोब एभेलेबल दं थुना नायबानो मोनो नङा होमबा बै सिगांनि समाव बारा बुजियामोन बेखौ जों हमदांनोबो हायामोन जिखुनु बाथ्रायाथ' सिगां मोजांखौनो होदोंमोन सोरबा मोजांबो होदोंमोन खिन्थु बै समाव जों बेखौ बुजिनो हाया इफेक्टिभलि लायाखैमोन माने जोङो ओमफ्राय नैबे समाव दा नंगौ गोदोनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन खिन्थु बै समाव जों मोननाय बै समाव बिदि जाखानायमोनबा दाथ' जोङो हयथ' एसे आग बारायनो हाबावगौमोन थिगानो बे बाथ्राया बिराद मोजां बाथ्रा जादों गोजोननाय थाबाय आरो बे समाव आं मोनसे दान्दिसे सम दा बे समाव नोङो PhD खालामबाय थाबाय खालामगासिनो सानसे सम जाफुंहैसिगोनबो थिग बेखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय समाव बा नोङो नोंनि गोसोआव एकदम मोजां मोनसे सिन्थाधारा मा सानदों नोंनि गोसोनि खोथाखौसो दा नैबे फेसबुक लाइभनि गेजेरजों आं फोरमायनो थाखाय जोबथायाव खावलायबाय बिनि गेजेराव माबा मोनसे ओंखारबा आं बेखौ सोंलायबावगोन बेखौ नोंखौ खावलायबाय आरोखि मा जायो गोसोआवथ' दङ बेनि थाखायनो नाजाबोदोंमोन दा लासै लासैनो साक्सेसबो जाबोगासिनो दं आरो साननायबो बहुद दंबावो बेसिकेलि मा जायो जों जबानो माव हक समाजानो हक नङा होमबा समाजखौनो सिबियो हक आंनि मेन एमआबो मा जायो समाज सिबिनायानो समाजखौ जों खौसेयै लानानै थाङोबासो गासैनिबो डेभेलपमेन्ट जागोन नङा होमबा समाजा जों डेभेलप जायोबासो रायजोआनो हक हादोरानो हक लासैनो डेभेलप जालांगोन ओंखायनो आंनि थांखियानो जाहैबाय जिहेतु आं PhD खालामगासिनो दं माबा मोनसे जेनेबा आंनि इयुन जोलैनि थाखाय आं माबा मोनसे मोजां राहा लामा खालामना होनो हायो नङा होमबा आं सोलोंथाइनि गेजेरजों आंनाथ' सोलोंथाइयानो मेन जाहैबाय नालाय जिहेतु PhD खालामबाय बेलेगा जेनेबा प्लेयार जानानैबो माखासे कन्ट्रिबिउसन खालामनो हायो इयुन जोलैनि थाखाय जेनेबा आं ओरै फैसा जानो थांनो जेनेबा समाजखौ सिबिनो सानदों गोसो दं बेनि थाखायनो नाजागासिनो दं उन्दैनिफ्रायनो नाजाबोदों दा लास्ट स्टेजाव दं जेरै होनोना तालाखौ बुबाय थायोब्ला सानसे समाव बे खुलिथारनांगोन नङा होमबा बे आं तालाखौ खुलिनो ट्राइ खालामगासिनो दं तालाखौ खुलिनानै जेब्ला साक्सेसफुल जायो आं गासैनिबो इयुन जोलैनि मोनसे मा होनो सिनायथि हिसाबै आं गालांगोन समाज सिबिनानै आं सानो माने सानदोंसो उनाव मा जायो मिथिया खिन्थु आं नाजागासिनो दं आरो दा थिग আছে निस्सय बे नोंथांनि साननायखौ जिहेतु इसोरा लाखिगोन मोजाङैनो दा बे समाव जिहेतु जोङो आं फंनैसो आरो बाथ्रा सायाव सावरायगोन जिहेतु खम समय आरो 3 मिनिटसो जों लाबावगोन बेयाव बिथांनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय थारैनो जोंनो फरायनाया मानो गोनांथि हयथ' फंसे राव नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ बिथाङा हयथ' सम्पुर्ण खोथाखौ बुङाखैब्लाबो पइन्ट खोथाखौ बुंनायाव जोङो हमदांनानै मोनखादों नंगौ जोंनो फरायनाया मानो गोनांथार आरो मानसिया मानो फरायथारनांगौ आरो न'खरनि गार्जेन आरो न'खरनि लाइमोनजों न'खर फरायसा सासे फरायसा बा सासे लाइमोन आरो सासेनि बिमा बिफा बिसोरजों माबायदि सोमोन्दो थानांगौ बेफोरखौ जोङो सावरायबाय आरो लोगोसे दिनै आङो बिनिफ्राय जिहेतु बिथांनि बे समाव मोनाबिलि समाव जोङो बिथांजों माखासे गोलाव सम सावरायबाय बे सावरायनायनि गेजेराव नोंथांमोननो माखासे जोङो गोनांथार बाथ्राखौ सावरायदों गेजेराव सावरायगासिनो आरो बेबायदिनो जोङो बिथांनि जिहेतु जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे लाइमोन जाखांफुनाय फरायसा बिथाङा मोजां सिन्था खालामदों निसय जोङो साफ्रोमबो बेबायदिनो जिहेतु नाजानांगोन जाथिया जौगानोब्ला हास्थायनांगोन जोङो मोजां जानो जोबथारनायाव नोङो नोंसानि न'खरनि सायाव फंनैसो आं बुंथिनो थाखाय खावलायो नोंसा न'खरनि गार्जेन नोंसा बाबामोना मा मावो माया मा मावो बा नोंसा साबैसेमोन बेखौ
जोबथारनायाव रायजोफोरनो फोरमायनो थाखाय आं खावलायबाय। अके ओरैनोथ' पेरेन्टस जोंनि बिफाया हेडमास्टार नै SPOD हाइ स्कुलावनो एबार रिटायार जासिगोन नै सेप्तेम्बरावनो जागोन होननाय खोनादों आङो। नै देग्लायनो नै बारा दिन गैला आरो बिथाङा समाज सिबियारिबो सासे बहुत गोबाव टिचिं स्टाफआवबो थाबाय दा टिचिं स्टाफआव थायै थायैनो रिटायारमेन्ट लासिगोन बा मोनसिगोनानो। ओमफ्राय आंनि बिमाया हाउसवाइफ न'आवनो खामानि मावो। बिब' सानै दं, सासेया हाबा जाबाय, सासेया न'आवनो दं। ओमफ्राय आरो आंनि बिदा सासे दं, बिथाङाबो ट्राइ खालामगासिनो दं सिभिल सार्भिसनि थाखायनो बा समाजखौ सिबिनो थाखायनो। ओमफ्राय दा आं फरायगासिनो दं। गासै 6 जन न'खर? ओं 6 जन होननानै हमनानै लानाय। 6 जन आरो ना? 6 जन। गोजोननाय थाबाय बिथाङा न'खरनि बाथ्राखौ खिन्थाबाय। आं बेयाव फंनैसो जोंहा बिथांनि न'खरनि जाय गार्जेननि सायाव आं बाथ्राखौ सावरायनो नागिरदों। जायनो जोंनि बे ओनसोलनि सासे बयजोंबो सिनायजानाय ललित चन्द्र बर' बिनिनो फिसाला लैथोसा उपाधिया एसे खेलिमेलि आंबो बिदिनो गरबर जाबोबाय थादों। सिगां बैयाव खनसे आङो नोंखौ माबा लाखांबाय माबा खोनायाव ना, ओमफ्राय बेयाव एसे कनफिउस सरिगियारि आरो बर' आमुक सारनि बे मोनसे आंनाव माबा जादोंमोन। दिनै क्लियार जाबाय आरो दहायबो नोंखौ न'खौ सोंगौसोमोन माबायाव होननानै। थिग আছে, क्लियार जाबाय। बे ललित बर' सारनि फिसाला। ललित बर' सारा सासे मैखोम समाज सिबियारि होननांगोन जोङो। साफ्रोमबो बे ओनसोलाव होननांगोन, बे ओनसोलाव मोजां मोनसे साननानै समाजनि थाखाय मोजां मोजां बोसोन होयो आरो मोजां मोजां बेबायदिनो समाजजों गोरोबनानै मोनफ्रोमबो माहारियारि आफाद बर'नि जेसेबां आफादफोर दं बेजों गोरोबनानै समाज जौगानायनि बा जोंनि जातिनि सार्थ'आव सम होबोनायखौ जों नुबोबाय थादों। बे ललित चन्द्र बर' सारा निस्सय बेखौ आङो आंनिफ्रायबो अराय मान होगोन आरो जोंनो बेफोरबायदि बेक्ति जिउआव जोंनो नांबाय थागोन। आरो बेनिखायनो जोंनि ओनसोलाव आं बेखौनो खावलायो, जोंनो बिराद समाजनि जाय समाजारि आफादफोर दं बे आफादफ्रा नोजोर होनांसिगौ। दिनैनि दिनाव जोंनि गोबां लाइमोनफ्रानो गाज्रि बिथिंथिं थांगासिनो। जोङो खम सुबुंखौ नुनो मोनदों जे बेबायदि मोजां सिन्था खालामनांगौ। सिन्था खालामोब्लाबो बबेबा लामा ससेयाव जेरै होन्दोंना, हमना ला जोंनि ओनसोलनि समाजनि माखासे बेले बेजेआव माखासे दावगानाया थाबथाहैबाय थायो। बे सानदोंब्लाबो मोनहैयाव फेलें जानायनि लोगो लोगो बियो मा होनो गाज्रि मोनसे लामाखौसो लायो आरो। थिग बेफोरखौ नोजोर बोनानै जोंनि समाजनि माहारियारि आफादफ्रा जाहाथे जोंनि गामि गामि न'खर न'खर जाहाथे मोजां बोसोनखौ होनानै जोंनाव हयथ' मोजां सुबुं बरहननांगौ बिबाना जों साफ्रोमबोनाव दं, जोंनावबो दं नङा होमबा? बर' समाजनि साफ्रोम बेक्तिनाव दं आरो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला रावबो बासिना दानाया साफ्रोमबो दङ। समाज जौगानायनि थाखाय जों खामानि मावनांगौ। दा बिथाङाबो बुंखाबाय बिफाया हमना ला दा बेयाव जों मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनो, नोजोर होदों दिनै नोङो गोबां बिफानि फिसालाया हमना ला बिमा बिफानि खामानि सायाव नोजोर होआ। हमना ला थैखांनायनि उनाव सोरबा आफसुस जायो दै, बे बाथ्राया दङ। हमना ला बिफाया मा मावदोंमोन बे थांना थानाय समाव बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावबोनायखौ नुवा। बेखायनो आलादा आलादा जायो जोंनि समाजनि। गोबां समाज सिबियारिनि फिसालाया मालाबा बे समाजखौ सिनायै मानसि जायो दङ, नंगौ नङा? गेबा बारा जालाङो होमबा बे जोंनि गेजेरावथ' गोबां समाज सिबियारि आफादाव थानानै समाजनि थाखाय थैलांनाय मानसि, खिन्थु बिनि फिसालाफ्रा समाजा मा बुस्थु बेखौ सिनायिखौबो जों नुबाय थादों। बिनिखायनो बेखौ नोजोर होनांगौ गोनाङा बाथ्रा। हमना ला जोंनि समाज सिबियारि बोराय बुरैफ्रा थैलांजोबोबा जों उनाव समाज सिबिग्रा मानसियानो सासेबो थानाय नङा नामा? बेबायदिबो जों साननो गोनां जायो। बेनिखायनो जोंनाव गोबां हाबा खामानि मावनो गोनां दं। बेखौ जोङो बे समाव फेसबुक लाइभखौ दिनै बेसिमनिफ्राय बिदाय लानो सानबाय। मोनसे कुइसन सोंनि, दा फरायफुबाय थानाय बर' मिडियाम, बे बर' मिडियामनि गथ'फोरा जे आवगायनायाव BA बा BSc खौनो जोंना बहुत गिदिर फरायनाय बायदि सानना लादों। नाथाय आदायाथ' बर' मिडियामनिफ्रायनो थांनाय, दा PhD खालामगासिनो दं। दा बर' मिडियामा PhD खालामनो हायो होननानै आदाया दा नैबे उन्दै फरायफुबाय थानाय फंबाय बिनानावमोननो मा मेसेज होनो सानो? जोबोद मोजां कुइसन बेबो। आं लास्ट टाइमबो होन्दोंमोन, जेनेबा सोलोंथाइखौ मोननायनि एकदम गिबिसिन राहा लामायानो जाहैबाय राव, नङा होमबा? जों जिहेथु रावखौ उन्दैनिफ्रायनो बाहायबोगासिनो दं, जों बर' रावखौ। बर' रावजों फरायनानै जों माबेबा मोनसेखौ नायोबाबो सानोबाबो जोंनि माइन्डआव जुनथु स्टर जायोना बर' रावानो स्टर जायो, नङा होमबा? जों जायखौ इजिएस्ट लायो। होमबा जों माखासे जेरै फरायनायनि बेलायावनो जों फरायोबा इजिएस्ट
बर' रावावनो फरायनो हायो माने जों नलेजफोरखौ थब थबनो हमनो हायो माने केट्च खालामनो हायो दा खोथाया जाहैबाय नंगौ मानसिफोरा होनो 10नि उनाव एसे गोब्राब जायो नङैयालाय नङा नंगौ एसे लेंगुवेजआ प्रब्लेम जायो खिन्थु आं दहायनो होनखाबाय थादों जेनेबा तालाखौ बुबाय थायोबा मार्टलजों लासैनो इबो मा जालाङो गेवनो बाध्यता जाथारो माने आंबो बिराद माने बिरादथ' नङा आंबो हार्ड वर्क खालामदों जेनेबा खस्थ'आथ' एसे जाखायो जेनेबा बेथ' हिउमेननि नेचारखा खस्थ' जागोन जुदि खस्थ'खौ एसे खस्थ'जोंनो जुदि दावगालांबाय थायोबा बे खस्थ'खौनो जों इजि मोनलांगोन माने जास्ट जोंनो टाइमल' नांगौ टाइम होनांगौ हार्ड वर्कखौल' जों लाखिनांगौ माने जेबो गोरा खोथा नङा बास एसे नारखोयोबानो जों माने लेभेलखौ मेट्च खालामहैनो हायो आरो जेबो गोरा खोथा नङा बेनोल' दा बे समाव बिथांखौ बे दान्दिसे सम जोङो दिनै बिथाङा गाबोन दा हरावनो गाखोगोन बिथाङा समा जाबाय बेखौ एकदम खाफाल गोनां होनना सानना लानांदों जोङो हमना ला बेबायदि सुबुंखौ जोङो जोंनि बे फेसबुक लाइभनि गेजेराव जों लोगो मोननायखौ गोजोननाय थाबाय आरो इसोरा जाहाथे मोजां मोजां लाखिथों जाफुंसार होथों अराय बेबायदिनो जोङो नोंनिफ्राय हयथ' मोजां बाथ्राखौ जों मोनबाय थानो हागोन बेखौ आसा खालामदों आरो लोगोसे नोंथांखौ आंनि वरन ब्रह्म फेसबुक लाइभआव बरायनानै दिनैनि बे फेसबुक लाइभखौ बेसेयावनो दोनथ'नो सानबाय आरो नोंथाङा जोबथारनायाव आंनि फेसबुक लाइभ नायगिरि बिथांमोननिसिम मा मोनसे मेसेज हरनो सानो बेखौ आङो नोंथांनि खुगानिफ्राय खावलायनाय जाबाय जिहेतु दाथ' दहायनिफ्रायनो होनबोगासिनो इनफरमेसननि जुग नङा होमबा ससियेल मिडियानि जुग थ' ससियेल मिडियाखौबो जि मोजां वेआव हेन्डेल खालामनो हायो बे बिथांनिफ्राय सिखायनो हायो माने जोंथ' मा ओरैनो फेसबुकाव जेनेबा फट' आपल'ड खालामनाय सोरनिबा इनफरमेसन नायनाय इल' नङा होमबा जे बेखौनो मोजां वे जों हेन्डेल खालामनो हायोबा बेलेग वेखौबो थांनो हायो माने मोजां वेखौबो थांनो हायो जास्ट बे मेन्टेलिटिनि खोथा मोजां इउज खालामबा मोजां जायो जेरै नोंथाङाबो इउज खालामगासिनो दं जेनेबा इनफरमेसन बेलेगाबो मोनगासिनो दं न'आव जिरायनानैनो नङा होमबा एसे इजिएस्ट वेआवनो ओंखायनो नोंथांनिसिमबो आङो बुहुद रोजा रोजा साबायखर थाबाय जेनेबा बेलेगफोराबो नाजागोन आरो गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय बे मोनाबिलि समाव आं बे समाव